हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान मोनसे ब्लगावहाय बरायबाय। आङो गामियाव फैनाया सानथामानो जाबाय, ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङावहाय आङो ब्लग लाबोनो हायाखैमोन माखासे खामानिनि थाखाय। दा नोंथांमोनखौ आंखौ निमाहा होनांगोन। ओमफ्राय आं दिनैहाय नोंथांमोननो माखासे जोंनि गामिनि फोथार बेखायनो आं नोंथांमोननि भिडिअ खालामनानै लाबोनाय जाबाय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। नैबेयो जोंनि न'आ हरैहाय, ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायथ'वा जोंनि न'खौहाय, लासैनो देखायगोन। ओमफ्राय दा आं न'निफ्राय ओंखारबोबाय, बिजों गाखोलांनांगौ जोंना। बियो जोंनि बिदामोननि बागान आरोना, बियो बायदिसिना सिगुन बायदिसिना बिफां दङ बिजोंहाय। ओमफ्राय हाग्रा गुदु आरोना, जोंनि बिदा जायो बिसिनि आरोखि ना, जोंनि न' खाथिनि। ओमफ्राय आङो दा दैजोंहाय फैगासिनो, दैमाजोंहाय। नैबे दैयाव फैग्रा लामा गोजौथार, दहला गोजौ। नोंथांमोनहाथ' दहला गाखोनो मोजां मोनखायो नङा होमबा? बावखुंग्रि हाजो गाखोग्राखा नङा होमबा नोंथांमोना? बावखुंग्रि हाजो गाखोनाय समावथ' फैगौलाय, गैला मास मोनसेल'सै गाखोहैनो मोनसैलाय, ज' लोगो मोनसैलाय ना मा होनो? सिमोनहाय सोरखौ लोगो मोनाखैमोन, देग्लायहाय लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। आरो सोर बावखुंग्रि हाजोआव फैयो कमेन्ट खालामखादो, लोगो हमगोन। आंहाबो थांनांगौ, सिमोन थांदों, देग्लायबो थांगोन, खालमासिबो थांगोन। रानिं बोसोरथाम थांगोन आं। दा नोंथांमोनहा लांबाय था आरोखि ना। बेनो जोंनि गामिनि दुगै फैग्राया। जा सोरबा थाबायनो रोङाबा गोग्लैना खुग्लुबलाबायनोबो हागौ। गोजौथारना दहलाया, नै बेनो बेसेबांबा गोजौखा, हाजो सिस्टेम आरोखि ना। ओमफ्राय जोंना दुगैनो बेजों फैबाय थाग्राखाय जोंहा अयभास जाबाय, सर' जाबाय, जोंहा जेबो सानला। उन्दैनिफ्रायनो एक्सपिरियेन्स दंखासै नालाय जोंहा। दा बेफोरबायदि माबाखौहाय, बेकग्राउन्डफोरखौ नुयोबा गोसोखौ बिराद मोजां मोनो आरोखि ना। माने बिफां लाइफां सारि सारि। नोंथांमोनहा माबायदि मोनो आं मिथिया, खिन्थु आंहा उन्दैनिफ्रायनो बिफां लाइफां बारि बेफोरबायदि जायगायावहाय थानानैहाय देरबोनाय नालाय। ओमफ्राय आंहा गोसोखौहाय जेबो मोनला आरोखि ना, हेपि, बिराद मोजां मोनो। ओमफ्राय दा नै बेनिफ्राय बाज्रुमदां। बे एकदम माबाजोब आरोखि ना, हाग्राजोब नै। ओमफ्राय बैथ' हाग्रा जाहैबाय। ओमफ्राय दा आङो ओंखारबोबाय, दा दुब्लिबारि, बिराद रोमै दुब्लिबारि, जेरैबो माइ गायग्राजोब आरोना, दाबो नारा गोरानानै दंलाजोबो। ओमफ्राय नोंथांमोनहा थाबैनो सर्ट फिल्मावहाय नुफिनसिगोन। सानथाम सानब्रैसो जाबायमोन जों गोदान शुट लायैया। ओमफ्राय आंबो एसे बेस्थ'आव दंफैयो नालाय, ओमफ्राय अबुलाबो एसे बेस्थ'आव दङ। ओमफ्राय दा नयन सारा हारसिङै न'आवहाय दंथ'यो, बेबो इडिटिङाव बेस्थ'। जोङो सिगां लानाय सर्ट फिल्म, बेफोरनि इडिटिं सोलिगासिनो। दा नयन सारा इडिटिं खालामगासिनो आरोखि ना। बेयो आंनिखौबो खालामबाय जानो हागौ। आंनि चेनेलाव हगारगोन बेखौहाय जोङो एक्टिं खालामना होबोखादों नालाय, भइस थइस लाना होबोखादों। दा जाबनानै ओरैनो एसे एनै मिउजिक सोनाय, बेल' आरोखि ना। दा आसा खालामो सारा बेखौहाय थाबैनो फोजोबगोन, आरो मावबायबो दंखायो, बेखौ माबाबाय आरोखि ना, आसा खालामबाय। ओमफ्राय गोदान सर्ट फिल्म फैगासिनो, जोङो ज'यैनो लोगो मोनलायसिगोनलाय, ज'यैनो मिनि खुसि जोङो बानायसिगोनलाय। ओमफ्राय नोंथांमोनाहाय जोंखौहाय सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय, आरो खालामबोगासिनोबो दंखायो। मानो होनबा नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ नायाब्ला भिउसआबो फैखाया नालाय। नोंथांमोन दंबासो जोंबो दं, आरो जों दंबासो नोंथांमोनहाबो दं। बेफोरनि थाखायनो जोङो गावजों गाव हेल्प खालामलायनांगौ, आंनि बायदिब्ला। दा नोंथांमोनहा मा सानो आं मिथिया। दा आङो गाबोनथ' प्रग्राम दं क'क्राझाराव। ओमफ्राय क'क्राझाराव थांनानै समफोरहालागै आङो सारमोनखौहाय लोगो हमफिनहैनो हासिगौ। अबुलाबो गाबोन फैगोन नालाय न'आवहाय, दहाय फन रायज्लायहरखाबाय आंजोंहाय। ओमफ्राय जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन, लोगो मोनलायफिनसिगोन। नोंथांमोनहाबो जोंनि ज' सर्ट फिल्म बानायनाय जे शुटिंफोर, सर्ट फिल्मफोर, बेखौहाय नोंथांमोनहा थाबैनो मोनफिनसिगोनलाय। ओमफ्राय आङो गोसोखांदों मा, आङो गामिखौहाय नोंथांमोननो दिन्थिथ'ला नामा, बेफोरबायदि सिगां गोसोखांदोंमोन आरोखि आङो। ओमफ्राय दा आङो थानो हायाखिसै, नोंथांमोनखौ गोसोखांनायानो एकदम बोरैबा मोनबाय आङो। ओंखायनो
माबाबाय नोंथांमोननोहाय गामिखौ दिन्थिनो होननानैहाय ब्लग बानायथारबाय आङो। दा उफाय गैयाना गामिनि माबाखौहाय नोंथांमोनाबो नायनांगोन। दा दैयाव फैदां दुगैखांबाय बाजै गोजांदों माबा मावदों माइ जावदों ए बाजै जोंनि बाजै खामानि मावदों मा खामानि मावदों होनदों माइ जावदों ए दा साइस नै जोंना बाजैया जोंनि बाजै जायो ओमफ्राय गारां ससे जादों ए नै बेहायनो दुगैनानै देरबोनाय उन्दैनिफ्रायनो बेजोंहाय दैज्लां समावहाय बिराद लोमजोबो आरोखि ना दैया बिराद दाहार जायो बेहाय गोथौ गोथौ जाजोबो बुखारलायनो नागिरो ओमफ्राय दाथ' अरिजिनाल दैया बे थिफखाय दै होननानै बुङो बेखौहाय थिफखाय दैनि ना होनबाथ' बयबो मिथिखायोना गोथाव जायो रस गोनां जायो थिफखाय दैना होननानैहाय दा थिफखाय दैया बेनो आरो लोगोफोरनि जोङो बेवहायनो उन्दै उन्दैयावहाय माबानाय दुगैबोनाय बायदिसिना दैयावहाय बादुवा ना मा होनो बिदिखौ बिराद गेलेयोमोन जोङो माबायावहाय बे दैयावहाय दा मा खालामनो उफाय गैया गामियारि सेंग्रा बिदि दैयावहायनो दुगैनांगौ जायो नै बर्थमान बिदिनो थायो बेनिफ्राय रानला ओमफ्राय दैज्लाङावथ' बिजोंहाय ओरैहाय लोमजोबखायो जाहैबाय ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय आङो गामिखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नंला बायदि मोनबाय ओमफ्राय दा आङो गामिनि माबाखौहाय माखासे बुस्थुखौहाय आं नोंथांमोननो देखायनो हानाय नंला गामिफोरखौहाय ओमफ्राय थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय ओमफ्राय नोंथांमोनहा गामिनि मा मा नायनो लुबैयो कमेन्टआव खोन्थाहरदो आङो नेक्स्टआवहाय दिन्थिनो नाजानोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ बावनो दोनथ'नोसैलाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामफुना होदोलाय गामिनि भिडिअ'खौ ना मा होनो होमबा दे दिनैखौ बावनो दोनथ'बाय बाय बाय।